खुलुमबाय दिनैनि नैबे भिडिअनि दारै आङो जोंनि बिटिआर हालामाव थानाय रायजो राजानिसिम मोनसे फोसावनो सानदों। बेनो जाहैबाय जे थांनाय 11 तारिख खालि जोङो बिटिआरआव अमा मिशन मोनसे प्रजेक्ट लन्च खालामदों आरो बे बाराव थांनाय समाव आं बुंलांबाय थानाय बायदि 1 लाख केजि करि जोङो अमा पार डे मोनसे बहननायनि जोंनि मोनसे जे मिशन, बे मिशनाव आङो जोंनि बे बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजाखौ लोब फैनानै जाहाथे बाहागो लायो। 30,000 माने बेनिफिशियारि 30,000 माने बेनिफिशियारि जों बेयाव होनो थांगासिनो दङ आरो 20,000 मानसिफोरनो जोङो इनडाइरेक्ट बेनिफिशियारि, बे जाहैबाय जेनेबा जुखाम खेथि खालामनाय बा बायदिसिना खेथिजों लोब्बा थानाय, जाग्रा आदार बानायनायजों लोब्बा थानाय इनडाइरेक्टलि माने 20,000 सुबुङा बेयाव बेनिफिशियारि जागोन आरो 5,000 माने इमप्लयमेन्ट जेनेरेट जागोन, माने खामानि मावग्रा बिभिन्न माने बिजोंजों। बिनि मोनसे गिदिर मोनसे जोंनि सिमां, जोंनि बे मोनसे मिशन आरो बे मिशनाव दा बांसिनानो आइजो माहारिया बाहागो लानाय जों नुनो मोनदों। बेखायनो जों बे आइजो माहारियाव फार्स्ट प्रायरिटिया जोंना सेल्फ हेल्पआनो थागोन आरो बेखायनो जोङो हौवा माहारिनि सुबिदा होनो थाखाय, जिहेतु हौवा माहारियाबो बे बाराव गोसो गुदुं महर लानानै आवगायबोदों अमा फिनायखौ गावनि जिउनि थांखि हिसाबै। गतिके जेसेबां जोंनि आदा आरो फंबायमोन दङ, हागौमानि ससाइटि फार्म रेजिस्ट्रेसन खालामनांगोन आरो ससाइटि फार्म रेजिस्ट्रेसनाव जोङो प्रायरिटि होनाय जागोन। बेखायनो जेसेबां हागौ बे 10-15 दिननि गेजेराव नोंथांमोना थाब बे खामानिखौ मावना लायो। आरो मोनसे खोथा, बे खोथाया रोखा जे फैगौ समाव मोनसे मोजां परिबेस होनो थाखाय जोङो जेरै गावनि न'खौ साफा लाखियो, गावनि माने गथ'खौ जेरोखोम अननानै फेदेरो, जोङो थिग बिदिनो जोंनि बे अमा मिशनखौबो गावनि गथ'फोर बायदि, गावनि न'खरफोर बायदि जत्न खालामनानै बे जोंनि जे बिटिआरनि जे अमा मिशन, बे अमा शब्दखौ जोङो इउरप देशाव, एसियान देशफ्राव जाहाथे बयबो अमानि खोथाखौ सावरायो, बिनि मोनसे बिसिमहालागै लांनो थाखाय आंनि आंनि आदा फंबायमोनखौ आङो गुरैयै माने अमा मिशनाव लोब्बा जाजोबनानै ज'हाय खामानि मावनो थाखाय आं खावलायहरो। आरो बेवहाय मोनसे खोथायाबो रोखा, बेवहाय रावबो गुदु-गुदा जेबो साननो नाङा। बिटिआरआव थानाय गासिबो आब'मोनानो, आंनि आइमोनानो, आंनि बिनानावमोनानो बाहागो लाफैनांगौ आरो आंनि आदा, आंनि फंबायमोनानो बाहागो लाफैनांगौ। बेवहाय दुगु-मुगु जेबो साननो नाङा। जों गासिबो जयैनो जोंनि बे अमा मिशनखौ जोङो मोनसे मोजां थासारियाव, रांखान्थि जाहाथे जोङो मोनसे मोजां पजिशनाव फैनो हायो, बिनि हाबाफारिखौ जोङो मावलांनांगौ होननानै आं नोंथांमोननिसिम फिन खनसेबाव गुरैयै खावलायबाय आरो बे हिसाबावनो आं खुलुमनाय जासिगोन।